Wow! Eh, abo! Abo! Nunggu gibra bisa lalu kesana berelai. Hama nengna noni korjaka. Eh, bustu nanggulnya abo bustu. Bostu? Hama bostu. Sengra mansi nama bustu nanggu bihu bujian ale. Hinjau nanggulai, hinjau. Hinjau? Angniयाव माबा हिन्जावनि दंफां दङ जांख्रिबानो सिरिनो नोंनाव बियाखैलै आङो खालामना होनांगौ खालामना आंलाय मालायखौलाय माबोरै खालामनांगौ जाखोब्रा हैद बारा सावलु बावलु बुंबाय थानालाय आंजों मोखां गारगोनबो बुजियासो सोमजियाब्रा हायना मुलि नांगौलै आबौ हायना मुलि नोंनालाय माबोरै हायना मुलि हरनोब्रा आंलाय नुखा खोनाखा गावनि आथिङाव गावनो रुवाजों खुना लानाय जागोन माथो आंलाय हैद मा बुंलाबाय थाखोब्रा गोसो दंना गैया रागा जोंनांगौ आंनियाथ' रब्रा बौसाला आं एसे जंखायदोंसो सोर जाखोब्रा आबैयालाय साफा जाथारगोनलै बे साला आबैया साफा सुफाखौलाय मानो नांगौब्रा नोंलाय साला गांसो गोरलै नागिरग्रा जागोनलै साला जागोन नाथाय लाबोदोंब्रा लाबोदों बेसेबां नांगौ नोंलाय नोगोद रोजाब्रै नांगोनलै साला दायदोफोरनि खोथा दङ मा रोजाब्रै गोजोंब्रा 3,000 ला 3,000 नोंहा हिन्जाव मोजां मोनगोन आराम मोनगोन आंहालाय मा मोनगोन 3,000 लादोब्रा आबौ न नोंजोंलाय मा हाबावनोलै साला दे जागोन दे बिदिनो सोलिनांसिगोन आरो हा सोर जाखो आबैयालाय साला रोंमारथारगौलै नोङो खंगाब्लाबो बेखौ नङाब्ला नों बायदि खंगा खंगिखौब्ला रोजासेयावनो मावना हरगौमोन बेबायदि खंगा खंगिबालाय आंनो गावनि सादा टिभि खेबना लानाय बायदि लारि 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 खेबना लानो हायो आरो दे आबौ नों जथ' दे आं नोंनि बस्थुखौ लाना फैनोसै दे नै साला बे जाबाय थाव जारिनाय बेखौ नोङो बे नों गोसो थोनाय सिख्लानि गाननाय जोमनाय दख'ना ब्लाउस जायखि जाया मोनसेयाव नों फोन बेखौ फोनना होब्लानो अखानायैनो खिथु खिथु खारफागोन बुस्थुआ थिगै दंथ' मोननो नाङा जाम्बा खाथिया मुलिया खामानि होआब्ला हले साला नोंनि न'सो सावनानै थांगोदोलै आं आरो मानसि दुमसि गारगोन बिदिबालाय बोरै जानोसै थिगबो गैयालै खंगाबाराव मानसिया एसे बोरैबाथ' गोरोन्थिसो मावफ्लांबाय नामाब्रा आंलाय